खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखांबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसामाव गोदानै कर'ना पजिटिभनि हारआ जाहैबाय 3666 सुबुङा कर'ना पजिटिभ जादों आरो कर'नाजों थैनाया गासै 29 जन आरो कभिड पजिटिभनि रेटआ जाहैबाय 2.16 जौखोन्दो। थाइखाजुरा रेसिडेन्सिनि सिङाव थानाय थसिंदागि गामियाव सासे थागिबि गान'धुरी नार्जारी मुंनि आइजोआ देहाया जोबोद गोब्राब लोमजानानै भुगिनानै दङ। दिनैसिमबो आइजोआ मोजां देहानि थाखाय फाहामथाय मोनाखै होननानै फोरमायथिदों। मैया बिथांनि न'नि थानानै थाइखाजुरा एबसु इउनिट थाइखाजुरा पिसिडिसि प्राइमारि मेम्बारफोरा अनसुंथाइ होदों आरो बेजों लोगोसे गामिनि मानसिफोरा हाजासे अनसुंथाइ गथायदों। बि टि सि सरकार आरो गासैबो गुदुं सुबुं आफादनि राजाफोरा बिथांनि मोजां फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हरनो थाखाय दुखुथिया। गान'धुरी नार्जारी बयखौबो खावलायदों। गान'धुरी नार्जारी, एसि नम्बर 359025771155 359025771155 आइएफएससि क'ड SBIN 00071171 SBIN 00071171 मबाइल नम्बर 7896629439 7896629439। नोंथांमोना सोरबाफोर खौरां लाहरनोबा बे मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन आरो सोरबाफोर अनसुंथाइ हरनो गोसो दंबा बे एकाउन्ट नम्बराव नोंथांमोना अनसुंथाइ हरनो हागोन। 34थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुजों लोगोसे खोला क'क्राझार दख'रा एबसुनि हेफाजाबजों पाथिपारायाव मुंख्लं सुजित नार्जारीनि मुंख'सालि 34थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा खुंख्राजरा ओनसोलनि बिजिनि सुबाइझार ओनसोल आरो मंगोलियान ओनसोलनि भुटान हाजोनिफ्राय फैनाय थामहिनबा खानामाख्रा दै। बे दैनि खर' खालामाथि हा खुरखानानै लोमसावबोनानै फैनाय दैजों गोबां खहा दुखु खस्थ' सैनांनाया गोदान बाथ्रा नङा। बे थासारिखौ नोजोर बोनानै मैया निसिमा समस्तिनि एक्स एमसिएलए निर्मल कुमार ब्रह्म, ओनसोलनि मेलेमजिबि आरो सुबाइझार समस्तिनि एक्स एमएलए गुनेश्वर गयारी, ओनसोलारि रायजो-राजा बिथांमोना दै बाना जानायनिफ्राय बोरै बारग'गोन बेखौ नायबिजिरनानै सुबुरुन होनानै सासे मानगोनां थिखादारनि गेजेरजों प्रटिसन खौ होनाय जायो। एक्स एमसिएलए बिथांमोना खावलायनाय बायदिब्ला वेस्ट रिजन डिपार्टमेन्ट अफिसारफोरा नायबिजिरबावनायनि गेजेरजों नेट एबा भेक्सिन होनाय जाथों होननानै फोरमायदों। चिरां जिल्ला बिजिनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय बलामगुरि दालाइ एबसुआ बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारी मुंख्लं सान थामहिनबा बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों बलामगुरि दालाइ एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरि थानाय बिबानगिरि आफादगिरि गंगार मुसाहारि आरो लोगो आफादगिरि राफोद ब्रह्म, सुबाइझार ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि फुंखा नार्जारी, बलामगुरि प्राइमारि चेयारमेन
कृष्णकान्त बसुमतारि। गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोना बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सुबाजा ब्लक इउ पि पि एलनि गाहाय नेहाथारिआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदि बिथां सुजित नार्जारिया मेनिथै बेसेन गोसाजों बि टि सि आरो बि टि आर मोनदों आरो बिथाङा बुंबावदि जाय हारिया मुंख्लंखौ मान होनो रोङा बे हारिया गोबाव जोरनानै थाया होननानै बुङो बे बाथ्राखौ। धेमाजि जिल्ला जरनाय महकुमानि सिङाव थानाय 2 नं. मिलनपुर गामियाव बेसेबांबा गुवार हा गिसिखानानै दङ। बे समाव वाइ खौरांगिरिनि सिगाङाव बे गामियावनो बिथाङा अजय रालेया जाय महकुमानि बिजाथि पुरबन पेगुखौ बिनि सायाव थाबैनो माथावरि खोनो खावलायदों। बाक्सायाव आयेननि बेरेखा जौ आरो निसा हारिनि टेब्लेट बोखांनो हादों। इउकेआव मांकिसन मुंनि गोदान भाइरास मोननो हादों। मोनसे सोमोनांथाव जाथाय महाराष्ट्रनि अबेन जगन्नाथ मुंनि सासे सुबुङा नैथि कर'ना भेक्सिन लाखांनायनि उनाव देहायाव सोमोनांथाव बोगथाबनाय गोहो सोमजिदों। देहायाव सामुस, थोरसि, गामला, प्लेट, फैसा, लहानि मुवाफोरा बोगथाबदों। नखरनि सुबुङा दाबि खालामनाय बायदिब्ला बे जाथाया जेब्ला कर'ना भाइरासनि नैथि भेक्सिन लाखांनायनि उनाव बे जाथाया जादों होननानै दाबि खालामदों।